हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव खेबसे गासैखौबो बरायनायजों लोगोसे दिनै जों नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। लोगोफोर जोङो नै पुरियाव दंफैयोमोन नालाय दा जोङो माने पुरि एलआइसिनि थ्र खामानि फैनायनि थाखायनो जों दिनै बे माबायावबो फैदों। पुरिनि मेन जायगायानो जादों बेनो जय जगन्नाथ नालाय जों बेखायनो दा बेहाय बेरायनो फैबाय लोगोफोर। दा जोङो एकदम फुजाखौ होनानै लाग्रोबाय दहायथ' मबाइल गेटआवनो लाखिनाय नालाय दा जों फुजानिफ्राय ओंखारनानै जोङो दासो भिडिअखौ लानो मोनदों लोगोफोर। नोंथांमोना दा एसे आङो जाखिनि बे मन्दिरफोरखौ देखायनानै एसे नायनानै लादो आरोना एसे गोजाननिफ्रायसो जोङो खेबनानै लागोन। खाथियावथ' खेबनो मोनखाया बिराद माबा आरोना गोजाननिफ्रायनो नयेलावखा आरो थ' लोगोफ्रा जोंना सानैसोआव बिथिं भिआइपि हाबनो होननानै हाबलायदोंमोन बेस्राफोर मोनासै जोंहा पुलिसफोरजों स्पेसियेलि रायज्लायनानै हाबनानै मोनबाय। दा लोगोफ्रा दाबो सफैयाखै आरोना माखासे बेंगलिफोरा हाबनो होननानै थांनाया गैया ओंखारबोनोनो हायाखै दाबो। बेनो आरोना लोगोफोर मन्दिरा बिथिं एसे आं रड मन्दिरखौ देखायहरनि जय जगन्नाथ मन्दिर बिराद गुवार एरियाखा आरोना एकदमबारे हाबनो मोना मानो बिराद खस्थ'खा आरोना। ओमफ्राय बैथिं मेन रड बोग्रायाहाय बिदि आरोना बै थाबाय आरो थाबाय रड बोग्राया आसल मेन मन्दिरा नैबे आरोना नैबेनो मेन मन्दिरा बेनो आरो एरिया बिराद मानसि दिनैथ' आरो भलिबमनिबो नालाय बेखायनो गोबां मानसि ना नै बोराया एसे जोङो भिडिअ लास्रांनो थाखाय एसे माबाबाय आरोना आवगायबाय जोङो बेखिनि आरोना बिसोरनो दहायथ' बिराद बांसिनमोन आरो फुंनिफ्राय दा फुजा होनायफ्रा जोबस्रांजोब्बाय नै ओंखायनो नै सासे फट' लानो रेडि जादों। बिराद मोजां आरो नै एरियायानो बिराद गिदिर आरो दा लाइनाव दङ नै जों माने ओरैबायदि भिर आरोना मानसिफ्रा मानिनांगोन बिराद भिर मा होनो बै रड बोग्रा आरोना माबायाहाय नै बैसोर रड बोग्रा बैसोरो रड बोनायनि बिसोरनो आरोना मेन माबाफोरा मन्दिरफोरा बेनो बेनोसै लोगोफोर आरोथ' मा नायबावनो बेखिनिखौनो आं एसे देखायबाय आरोना नै फट' लानोसै एसे आङो जोब्बाय नालाय जों दा गारियाव गाखोनो थांगासिनो दङ। गाखोहैनोसै जोङो थाबायलांनोसै जोंहा गारिखौथ' पास खालामा नालाय बिराद गोजानावसो दङ ओइथिंसो दं आरोना बयबो थाबायनानैसो थांनांगौ आरोना लोगोफोर बेखायनो थांनोसै जोङो दा नै बिदि सिक्रिमखौ गोथाव नुदोंहाय जानोसो लुबैलायलांबाय आंहा बिदिखौनो लादों बिराद बुरजा बुरजा लानाया नोंसोरो मारै बानायखोबा ने थांसै गाइस जोङो नै दा जगन्नाथ टेम्पोलनिफ्राय ओंखारबाय जय जगन्नाथ मन्दिरनिफ्राय ओंखारनानै जोङोहाय मोनसे कनार्क सान टेम्पोल होननायाव थांगासिनो आरोना दा जोङो एसे जाखिनि लामा एरियायाव बा मन्दिरखिनि एरियाखौ देखायनो हायो नोंथांमोना आरो एसे आं शेयार खालामनो नाजाबावनोसै। दा जों थांगासिनो नै कनार्क सान टेम्पोलाव दसे गारि लाखिनानै नैबे एरियायाथ' बिराद मोजां नालाय बिफां सिङाव साया मोजां मोननानै जोङो एसे माबा लाबाय आरोना फट'शुट खालामबाय एसे नै मा खालामलाबायबाय आरोना एसे
शर्ट्सफोर बानायलाबायबाय रिल्सफोर बानायबाय आरोना जोङो बेखिनि लोगोफोर नै जों आरो थांफिनबावनोसै एसे दावखोबावबाय जोङो बेसे गोजानजोंथ' मिथिया जाहैबाय आरोना थांबाय थानोसै फैफादो नोंथांमोनाबो एसे जोंजों जुदि कोणार्कनि सान टेम्पोलखौ नायनो गोसो दङबा नोंथांमोना एसे जोङो नायफानो फैफाबावदो लोगोफोर आवगायलांबावदिनि दा नै लोगोफोर दा जोङो जानानै एसे लाखानोसै आरो बेसे गोबाव जायो बेसे गोजान दंबावो जोंथ' मिथिला नालाय थ' लामा गेजेराव जोङो रेस्टुरेन्ट मोजां नुनायखाय जोङो एसे बेवहायनो जाखानानै लानोसै नालाय नै रेडि फुरा सोर सोर मा जायो जानो अर्डार होसोबाय आरो मन्दिराव थांगोनखाय मिरामिस जाबाय जोङो नै बिदिनो थालि जाबाय मिक्स थालि मा होखो नै बिसोरनो आरोना जानानै लानोसै लोगोफोर बिदिब्ला बेनि उनाव आवगायबावनोसै सान टेम्पोल मन्दिर नायनो हाबफैबाय जोङो नै ओरैहाय मा मोनोथाय नायलाबायनोसै र' एसे थिंबो अबेहाय बेजोंनो हाबो बेनो लोगोफोर जोङो नै दा सिङाव माने हाबफैथारबाय आरोना बे मोनसे मिउजियाम बादिसो बे मिउजियाम हल आरोना मोनसे गावसिनि मा दङ सान टेम्पोलाव बिनि बागै गासिबो बिनि हिस्ट्रिकेल आरोना बेहाय दंजोबो नै बिराद मोजां बे रड बोनाय मा बोनायफ्रा बिनि माबाखौ देखायजोबदों आरोना सिङावहाय बिदिनो जों ओंखारनोसै लोगोफोर दा बाहेरायावबो एसे नायनोसै लोगोफोर नै सान टेम्पोल मन्दिरा बेनो आरोना बै आरोना लोगोफोर थ' दा जोङो एसे नायनानै फैबाय आरोना बांद्राय सान्दुंआबो हाथारला सान्दुं गोसा जाबाय आरोना पुरा बाबाय मेंबाय फुंनिफ्राय ओंखारनानै मा बेरायबावनो जाबाय आरोना ओंखायनो थांसै दा माथो होनबावनो थांसै लोगोफोर बेखिनियानो आरोना ओइथिं जिरायनानै थाबाय माखासे फैयासैनो बिफामोना जेरावबो मानसिथाराय हाबाब दसे रेस्ट लानोसै जिरायनोसै आसमान देख के लिए पूरा बोले बम बाबा के पानी डाला था इसलिए बहुत सारा जहाँ भी जाओ वहीं पे पूरा है बैठना पड़ेगा अभी यहाँ पे हमारा फैमिली इधर पे है जिरायनोसै जों दसे बेसे गोबाव जायगा नोंसोरो मन्दिर बिसोर सिङाव हाबहैदों नामा जिरायना थानोसै जोङो बाबायसै जोंहा निम्बु बाला जुस लोंसै जोङो नै सोदो निम्बु बाला जुस गोथाव मोनबायना सा आइसक्रिम लोगोफोर फुरिनि मा जायगामोनलाय बियो क्या जगह का नाम क्या था या कोणार्क सान टेम्पोल हाँ तो गाइस नै जि मोजां माबा मोजां जों आरोना सान टेम्पोलाव फैनानै मोजां बुस्थुफोर मोनलाबायो आरोना लोगोफोर नै नायबा ओरै नायलाय हेन्डमेडफोर बिराद दङ आरोना नै बिराद मोजांनो गासिबो बिसिना बे मन्दिरनि सामानफोर बायदि गोजा आरोना नै अन्थावखा आरोना सयथिबो फुल हेन्डमेड गोजा आरो गासिबो माबाफोरानो हेन्डमेड नाजानो लुबैखायो
जि मोजां बुस्थु दं दिखा दूंगी इसको आसाम लेकर इसका भी फोटो ले लो। हाँ। ये यहाँ का होलसेलर है। ये ये होलसेलर बोला था लेकिन इधर साइड में ज़्यादा ही महंगा बोल दिया। महंगा है, ये महंगा चीज। बहुत महंगा बोल दिया। उधर से जो हमें 200 रुपया बोला था हमने सोचा इधर से और निकलेगा तो उधर ले लेंगे। तो इधर सामने देखा इधर सामने पूछताछ किया तो ज़्यादा ही बोल दिया 50% से ज़्यादा हो गया। हमने सोचा यहाँ से कोई अच्छा चीज़ चाका मिलने से ले जाते हैं। ये एक्चुअली ये चाका वगैरह कितना आता है? पूरा पैकेट लेंगे? नहीं एक पीस लेंगे। 2 जोड़ा 3 जोड़ा लेना है। ओरिजिनल वाला चाहिए लेकिन हमको डुप्लीकेट असली वाला 350। दाम बुंलाबायो माथाय 350। रखिए फिर फै नहीं रो पतला वाला नहीं चाहिए वो जो देखा था मैंने उसको ये वाला हाँ। 350। इसको दिखाइए थोड़ा देखना है हमको। एक में 350 लोगोफोर पूरा बे माबा मार्केट आरो ना सान टेम्पल एरियानि मार्केट बियो पूरा इन्टारेस्टिं आरो ना काजु बादाम बायनो थाखाय ओरैबायदि मोजां काजुनि दामा ओरैबायदि खम 400 500 600 किल' पूरा खम आरो ना बिरादनो औ जों दहाय फैनायसो फैफिनबाय माथो 200 बेनो एखे बेनो फिसाफ्रा हाबाब मोजांहाय आंना गारामाया मा ससे जाखोथाय और दूसरा कलर हाँ नहीं है कलेक्शन और छोटा जो पुतला वाला था वो नहीं है क्या ये पे श्रीमानी हो नहीं उधर पे है वो वाला वो क्या करेगा फिर इधर भी पुतला लो छोटा बच्चे लोग हैं ना वो पुतला वाला वगैरह वही अच्छा लगता है हाँ लादो पिंकी को लादो नोङो ये ब्लू साइज दंमोन अबाव मानि लाइट ब्लू कितने का है ये बेनिफ्राय लाइट दंमोन राखि अ बैयाव दंखायो नामा नै बिदि मोनसे कालार दं व्हाइटबो दं नै व्हाइट राखि व्हाइट दङ नै नांगौबा नै व्हाइट कालार इउनिक बेगफोर दंलाबायो आरोना नै मनाफोर जि लानो लुबैलाबायनानै लानो लुबैथारसोबाय बिसोरखौ लानो लुबैबाय नै बेनो नै पिंकखौ लानोसै दे मोनसे नै पिंकखौ मोनसे लानोसै नै बे कालार नुदों बे नै बिदि दंखायो बैहायसो बिबिनि सोहैथां बेसेबां होनदों सोनो लानोसै नै जि मोजांहाय लाजोबनो लुबैथाव दं ओइथिं खेबलाबाया लाबोथां न' जोबनोनो रोंखाया आरोना मानसि थांनाय फैनाय बायनाय जानो र' बे मोजां नङा खिथुनिया जी दादा ये कितना आएगा 150 होना है 2000 दा 200 जालायबाय बोर जाखो चलो अबाव मा कालेक्शन दं नायसै पुरा मार्केटानो नै बिदिनो गोजा आरोना आयै लाजोबनो लुबैयो आरोना बिराद लानो लुबैयो नै लानो बे मोजांथ' बे लादो लांबालाय मोनसे र' नायनां बेफोरखौ मोजां नुदों माथो फुमिना नै लानो नामा इसोरखौलाय बेखौ लानो नामा बेखौ मोजां नुदों बेखौ जेन्थेल नुदोंना मौसुमिया बिदिखौ बिदों एकदमबारे बिराद मोजां आरोना नै लानो भिडिअ क्या हाँ बहुत अच्छा लगा थांसै लोगोफोर जों सान टेम्पोलनिफ्राय ओंखारनानै नै गारियाव गाखोफिनबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दिनैनि थाखाय दोनथ'नोसै आरो नेक्स्ट लोगो